रिलाइभ निउज 24 नि स्टुडिय'आव दिनैनि रादाबखौ फरायदों आं करिश्माया। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। 17थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था 2020 खौ गथायबाय। चीननि सासे रौनिया हमदों। बाक्सा जिल्लायाव मासे मै बुथारदों। बिथराइ ब्रह्मनि गोथै देहाखौ मोनबाय। सना दिबाना मुंनि भिडिअ' एलबामखौ रिलिज होबाय। दानिया आबुं रादाब। फोसावखानाय बादियै 17थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था 2020 खौ दिनै गथायबाय। बे बान्थाखौ दिल्ली मुलुग सोलोंसालिनि संस्कृत बिफाननि प्रफेसर ड रमेश चन्द्र भरद्वाज बिथांनो दुलाराय बर' फरायसा आफादा गथायना होबाय। मख'जाथावदि बे बान्था बावनाय हाबाफारिया फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय जागायो। बे मेला गुवाहाटी नोगोरमानि मासख'वायाव थानाय प्रागज्यतिष ITA सेन्टाराव खुंजायो आरो बे मेलखौ बेखेवो BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। चीननि सासे रौनिया हमनो मोन्दों। मोनथिनाय बादिब्ला लादाख जानानै फैबाय थानाय समाव भारतनि रौनियाफोरा हमनो मोनो। मख'जाथावदि मा जाहोननि थाखाय भारतआव हाबफैदों बेखौ दासिमबो मोनथिना मोनाखै। चीन हादोराबो दासिमबो बेनि जेबो खौरां लाहराखै होननानै मोनथिनो मोन्दों। लोगोसेनो चीनआ खौरां हरोब्ला भारतआ गथायफिनगोन होननानैबो मिन्थिहोदों। बाक्सायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय। मासे मैखौ होसो होसो बुथारनाय जायो। बाक्सा जिल्लानि बरबरी ओनसोलनि मादलिबारि गामियाव बे जाथाया जायो। दिनैनि साननि समाव मैखौ C ब्लक मुंनि गामियाव राइजोफोरा नुयो। नाथाय गोबां मानसिफोरा मैखौ होसोना बुनानै बुथारनायजों लोगोसे जानो थाखाय सावो। हाग्रा रैखाथि बिफाना जाथायखौ मोनथिना जायगायाव मोनहैनायाव मैखौ मोनसे गोथौ हाखराव गारनानै खारो। उनाव हाग्रा रैखाथि बिफाना गोथै मैखौ मोनना हाग्रा बिफाननि मावखुलियाव लाङो होननानै मोनथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बे जाथायनि सायाव हाग्रा रैखाथि बिफाना बिबुंथि होनायनि गोजानाव थायो। साननैसो आगोलाव गोमानायनि थाखाय फोसावजानाय बिथराइ ब्रह्मनि गोथै देहाखौ मैया मोनबाय। बिथराइ ब्रह्मआ क'क्राझार जिल्लानि पर्बतजरानि सिङाव थानाय बासबारि एबा फास्रिबारि गामिनि थागिबिमोन। बिनि बिफानि मुङा हिराज ब्रह्म आरो बिमानि मुङा माइनावस्रि ब्रह्म। मिन्थिनाय बादिब्ला 7 खालारनिफ्रायनो गोमाना थानाय बिथराइया गसाइगावआव बेरायनो ओंखारलांदोंमोन। बिथराइया हावरिजरा गामिनि गोजाम दंफांनि दालांनिफ्राय स्कुटिजों दैयाव गोग्लैयो आरो मैया 9 खालाराव अजय कुमार मुंनि सासे ना सारग्राया जेजों ना सारनायाव बिथराइनि स्कुटियाव सारफ्लाङो आरो गोथै देहाखौबो दैयाव नागिरना बोखांनो हायो। मख'जाथावदि बिथराइया GKB कलेजनि 5थि सेमिस्टारनि फरायसुलिमोन। सना दिबाना मुंनि भिडिअ' एलबामखौ मैया मोनाबिलियाव रिलिज खालामबाय। मख'नो गोनांदि सना फिल्म प्रडाक्शनजों 2021 आव दिहुनजानो गोनां बर' सावथुन गोदान रादाय मुंनि सावथुननि एलबामखौ सना फिल्म प्रडाक्शन इउटिउब चेनेलाव मैया हगारबाय आरो बे सावथुनखौ बिथोन होगोन मुंदांखा बिथोनगिरि सपन कुमार ब्रह्मआ। एलबामावबो बिथाङानो बिथोन होदों। फाव खालामदों एटिजे दैमारि आरो जेनिफार दैमारिया। लोगोसेनो मेथाइखौ रोजाबदों बर'नि मुंदांखा रोजाबगिरि सुलेखा बसुमतारी आरो मोनसोम मोनहा। मिउजिक होदों मुकुन्द राभा, लिरिक्स आरो टिउन होदों एटिजे दैमारि। DOPआव दं देबजित आरो मृणाल। इडिटआव दङ देबजित ब्रह्म आरो देलाय होदों हिमानि नार्जारि आरो जगत बर'आ। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। नायबाय थानो हागोन रिलाइभ निउज 24।